फोरोंगिरिफोरनि जेंना जेंसिखौ लानानै सावरायगोन बर' फोरोंगिरि गौथुमा। मिरु बर' फोरोंगिरि गौथुमा बानजाय आफाद दाबाय। उदालगुरि जिल्ला फोरोंगिरि गौथुमनि मावखुलियाव बानजाय आफादखौ दाफुंबाय। 50 बोसोरनि जथुमा खुंनो साखाफारा जाबाय बर' फोरोंगिरि गौथुमा। गासै खना खनला थानाय गासै बर' फोरोंगिरिखौ बाहागो लागोनखौ मिजिंथिदों मिरु बर' फोरोंगिरि गौथुमा। 50 बोसोरनि जथुमा खुंनो बानजाय आफाद दाखांनायजों खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो? मिडिया पार्सन बिथांमोनखौ जों बरायना लाग्रोबाय। जोंनि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद आसामा 50 बोसोर जाबाय। दा बेखौ लोब्बा लानानै जोङो सनाथि मायथाइ खुंनो थाखाय जोङो थांनाय दतमायावनो जोंहा थांखि लाखानाय दं। जों उदालगुरियाव खुंगोन होननानै आरो थांनाय जिनाखि 9 तारिख 7 मास 9/7/2024 अक्ट'खालि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद मावख' गुवाहाटी बाथौफुरियाव जोङो उदालगुरि जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे सोद्रोमा बिथांमोनखौ लेंहरनानै जोंनि मिरु आफादा जयैनो सावरायलायनानै जोङो मोनसे थांखि बा थिरांथा लादों जे जोङो फैगौ 27/7/2024 अक्ट' खालारखालि गुवाहाटीयाव लानाय बायदिनो जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावख'आवनो जों दिनै लागोन होननानै बुंहरनाय बायदि बिथांमोना जिल्लानि फोरोंगिरि मेडाममोनखौ लेंहरनानै दिनै जयैनो जों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो आरसि कमिटिखौ दाना लानाय जाबाय। दा बिथांमोननि थ्रुयैनो जोङो बे सनाथि मायथाइखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय जोङो दाना लानाय जाबाय। जोंनि जिनाखि चेयारमेन बिथाङा जाहैबाय जोंनि डिपुटि चिफ लोगोसे MLA गबिन्द बसुमतारी बिथांखौ जों चेयारमेन खालामबाय आरो लोगोसे जोङो रनसायग्रा बसुमतारी सारखौ जोङो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बे आरसिनि दाना लानाय जाबाय। दा लोगोसे जोंहा माखासे जोंनि फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो मोजां गाज्रि गासिबो खना खनला जोंनि फोरोंगिरि सार मेडाममोनखौ लेंहरनानै जोंहा सावरायनांगौनि खोथा दङ आरो जोंहा जोंनि फोरोंगिरिनि माखासे अभाब अभिजग माखासे जोंनि गांनाय उखैनाय माखासे जोंनि फोरोंगिरि समस्या बेफोरखौ लानानै जों सावरायनाय जायो। मानो होनना बुङोबा दिनै जोङो बेखौनो फोरमायगोन जे जोंनि बर' गुदि फोरोंगिरि फरायसालिफ्राव जोंना फोरोंगिरिफ्रा सासेल' आरो जोंना क्लासआ मोनबा। दा बेखौ लानानै जोंहा सावरायनांगौ गोनांथि दङ। जोंनि इयुन जोलैखौ जों मोजाङै मोजां दानांगौनि खोथा दङ। मानो होनोबा दिनैसिम सरकारफ्रा जोंनो थाखो हिसाबै राननानै जोंनो फोरोंगिरि हराखै। सासे फोरोंगिरियानो दिनै जोङो क थाखोनिफ्राय 5 थाखोसिम जों फोरोंनांगौ जायो आरो बिनि गेजेराव जोंनि गाहाय फोरोंगिरि बिथांखौ सासेल'बाबो बा सानैल'बाबो बिथांमोनखौ मा खालामो बायदि रोखोमनि खामानियाव एंगेज खालामो। मा होननानै बुङोब्ला जोङो दिनै जोङो गाहाय फोरोंगिरि बिथांखौ नुयो सानफ्रामबो MDM जाहोनाय गथ'फोरनो सानजौफुनि जाहोनाय बिनि खरसा खालामनाय आरो लोगोसे बिल' FL' NRC बेफोरबायदि खामानियाव दायथ' होनाय बा बिबान होनाय बेफोर गासिबो बिथिंखौ जोंनि फोरोंगिरिफोरखौ जाहाथे जोंनिखौ एंगारहोनानै जों सानफ्रोमबो क्लासावल' जोंखौ दोनोब्ला मोजां जागोन। होमबा जोङो इयुन जोलैनि जिनाखि गथ'फोर बेखौ जों मोजाङै मोजां खांनो हागोन। दा बेफोर गासिबो बिथिंखौ जों सावरायनो थाखाय जोंहा मोनसे बोसोरखिया कनभेनसन जायो बा कनफारेन्स जायो। दा जोंहा फैयै फैयै जोंहा दा 50 बोसोर जाबाय। बे 50 बोसोरखौ लोब्बा लानानै जोंहा जोंनि जाय बिथांमोना गिबि आफादखौ सालायलांदोंमोन गायसनलांदोंमोन दा बिथांमोनखौबो जोङो बोखांबोनानै बिथांमोननि जारिमिनफोरखौ जोङो एसेबाबो जोङो गियान साखियाव जोङो नुजाहोनो नागिरदों बा रोखा खालामनो नागिरदों। दा गासिबो बिथिङाव जोङो रोखा खालामनो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों। मानो होनना बुङोबा जोंहा बर'आ जोंहा आसामाव जों जाथि हिसाबै बर' सासे जाथि मोनसेल' जोङो रावाबो मोनसेल'। दा जोंहा गुबुन हारि माहारिफ्रा गुबुन रावफ्रा बिथांमोना आसामाव जेसेबां राव दङ दा बिथांमोना ज' खिन्थु जोंहा बर' हिसाबै जोंहा मोनसेल' रावखाय मोनसेल' सिंगेल रावनि जों फोरोंगिरिखाय जोङो खना खनला थानाय फोरोंगिरिफोरखौ जों ज' खालामनानै जाहाथे जोङो सरकारखौ जोङो बोरैबा नारसिननानै जोङो थाखो हिसाबै जों फोरोंगिरि लानो हायो नामा आरो बेफोरखौबो जोंहा सावरायनांगौ खोथा दं। गासिबो बिथिङाव जोंनि जाखिनि जोंनि माखासे जोंहा समस्या जोंहा दिनै आसाम सरकारा मा खालामदों गोबां फरायसुला फरायसुलि थानायनिल'
बिथांमोना गाहाय फोरोंगिरि होनो खम फरायसुला फरायसुलि थानायनो गाहाय फोरोंगिरि होनायखौ गैया खालामदों दा बेफोरखौबो जोंहा सावरायनांगौ खोथा दं आरो जोंना माखासे जोंनो मा खालामबावदों सरकारा जिहेतु माने जोंनि सरकारा जोंखौ ओरैबायदि नारसिनदों क्लास 8 नि जिनाखि 8 थाखोनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ एमइ सेक्सनाव सोना हरबाय एमइ सेक्सननि जिनाखि थाखोबा फरायसुला फरायसुलिखौ जोंनि प्राइमारि लेभेलाव सोबाय दा बेफोरबायदिखौ जों बेखौनो दिनैनि मिडियानि गेजेरजों फोसावनो सानदों मानो होनना बुङोब्ला थाखोबानि इंलिसखौ इंलिस टिचारा फोरोङो एमइ सेक्सनाव मेथ्सखौ मेथ्स टिचारा फोरोङो साइन्सखौ साइन्स फोरोंगिरिया फोरोङो एमएलखौ एमएल फोरोंगिरिया फोरोङो माथाय जों फोरमायनो सानो जे जोंनि गुदि फोरोंगिरिनि आफाद फोरोंगिरिफ्रा गासिबो साबजेक्टआव एक्सपार्ट नामा गासिबो साबजेक्टनि फोरोंगिरि नामा जा बेखौ साननांगौ लगिया फैबाय जाहाथे बेनि सायाव नायअननाय बिजिरनानै जोंनि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरिनि गाबनाय जोंनि बिख'नाय बे गाहाय फोरोंगिरि आरो लोगोसे जोंनि मा होनो क्लास वाइज टिचार होनाय बेखौ जाहाथे आसाम सरकारा बेखौ नोजोर बोनानै बेखौ सुफुंना होयो आरो लोगोसे जोंनि भारत सरकारा मोनसे आयेन बानायबावदों जे एनपिएस जाय बिथांमोना गोदान एपइन्टमेन्ट मोननाय बे एपइन्टमेन्ट गोदान मोननाय बिथांमोननो सिगां जिनाखि अपिएस दंमोन पेन्सन स्किम दंमोन बे स्किमखौ गैया खालामनानै मा होनो जोंना मा होनो जोङो 10 बोसोर खनसे 20 बोसोर खनसे 30 बोसोर खनसे जोंहा माबा मोनो एमएससिपिएस टाइम स्केल मोनो दा बेखौ जों खावलायदों जे जाहाथे जोंनो गोदो जेरखम जोङो ब्लकआव जोङो 10 बोसोर जानाय लोगो लोगो जोंनो माबा इंक्रिमेन्ट होयोमोन थिग बेबायदिनो जोंनो हम डिस्ट्रिक्टआवनो जोंखौ बानायनानै जाहाथे होयो जोङो गासिबो फोरोंगिरिफ्रा जाहाथे गावनि डिस्ट्रिक्टआवनो जाहाथे जोङो 10 बोसोर जानाय लोगो लोगो जोङो इंक्रिमेन्ट मोनो 20 बोसोर जानाय लोगो लोगो जोङो इंक्रिमेन्ट मोनो 30 जानाय लोगो लोगो बोसोर जानाय लोगो लोगो जाहाथे जों इंक्रिमेन्ट मोनो दा बेफोरबायदिखौ जोंनो जाहाथे सरकारा जोंनो बे फेसिलिटिखौ बानायना होयो जों बेखौ बारे बारे खावलायबाय जाहाथे बे खावलायनायनि गेजेरजों जोङो दिनै मिडियानि गेजेरजोंबो जों खावलायबावदों जाहाथे जोंनो सरकारा बिटिआर सरकार बा आसाम सरकार जाहाथे बेखौ बानायना होयो जों बेखौ खर' गंग्लाय खावलायबाय मानो होनना बुङोबा दिनैनि दिनाव जोंनो मा होनो जोंनो माबा हरदों शिक्षा सेतु एप दा बेयाव मा जाहैबाय जोंना आसाम सरकारा बुंदों जोंनि माबाया नेटआ जेरावबो नाङो होनना बुंदों दा जोङो गासिबो जायगायाव जोङो नायबाय जे मा होनो शिक्षा सेतु एपनि जिनाखि नेट बे नेटआ गासिबो जायगायाव नाङा मानो होनना बुङोबा जेब्लानाखि जोङो एटेन्डेन्स होनो नागिरो बे एटेन्डेन्स होनो नागिरनाय समाव माने गिदिङैनो बियो बहुद सम थायो दा बेयाव जोङो जिबायदि टाइमाव जोङो एटेन्डेन्स होनांगौमोन बे समाव जों एटेन्डेन्सखौ जोङो होनो हाया दा बेयावबो जोंहा माबा जाहैबाय सरकारा जेरैबायदि नेम खालामदों माने सरकारा ओरैबायदि नेम खालामदों जिहेतु बे जोंनि जिनाखि एटेन्डेन्सआ जोंना दानसेयावनो दानसे जोंना एटेन्डेन्सआ फुरा जायाब्ला फैबाय थानाय समाव जोंनि जिनाखि साख्रि खाला जोबो रिटायार जायो बे रिटायार जानायाव जोंनि माखासे जोंनि सेलारिखौ बाव जोंनि माबाखौ दानगोन होननानै सरकारा बेखौ थांखि लादों जाहाथे बे थांखिखौ जाहाथे नायबिजिरनाय खालामनायनि गेजेरजों जाहाथे जोंनो नेटफोरखौ जोंनो थिग मथन होयो आरो मा होनना बुङोबा जोंना मा होनो जोंनो टेब्लेट हरदों बे टेब्लेटआ जोंना जोंनि जिनाखि जायगा जायगा जोंना टेब्लेटआ माने सलिया जाहाथे जोंनो टेब्लेटखौ जाहाथे मानसि मोजां जोंनो गोजौ थाखोनि बा हाइ क्वालिटिनि जोंनो टेब्लेटखौ हरो बेखौ जों सरकार आसाम सरकारनि खाथियाव जों खावलायबाय जाहाथे जोंनि फोरोंगिरिफ्रा जाहाथे समस्यायाव गोलैनाङा जों गासैबो बिथिङाव जोङो जाहाथे मोजाङैनो मोजां जोङो इयुन जोलैनि जिनाखि फोरोंनाय हाबाफारि बेखौ जोङो मा होनो मोजाङै फोरोंनो हायो आरो इयुन जोलैनि गथ'फ्रा जाहाथे मोजाङै सोलोंथाइ लानो हायो जों गासैबो बिथिंनि सायाव जोङो नोजोर बोनानै जोङो बोसोरखिया जोंहा कनफारेन्स लायो दा जोंहा खोब भाग्यनि खोथा बे फैबाय थानाय समाव 2024नि जिनाखि सेप्तेम्बर दाननि माबा मा होनो 16 सेप्तेम्बर बे 16 सेप्तेम्बराव जोंना 50 बोसोर जायो दा होमब्लाबो जोङो एसे जोंहा माखासे समाय आरो माखासे रांखावरिनि उसुबिदानि थाखाय जोङो फैगौ 2024 डिसेम्बरनि 13 आरो 14 अक्ट'खालि जोङो सनाथि मायथाइखौ जोङो बे फोरबोखौ जोङो खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामबाय आरो थिग खालामबाय आरो जोङो आरसिखौ दिनै दाफुंना लाबाय दा बिनि गेजेराव जाहाथे जोङो जोंनि जिनाखि फैबाय थानाय जिनाखि कनफारेन्स बेखौ जोङो मोजां जों खुंफुंनो लानो हागोन आरो जोंनि बयबो फोरोंगिरिफ्रा जोंहा सांग्रांथिखा आरो बे सांग्रांथिनि गेजेरजों जोङो साक्सेस खालामनो हागोन होननानै जोङो दिनै मिडियानि गेजेरजों फोसावबाय होननानै फोरमायबाय।